हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि सिदार मोसाहारि इउटुब चेनेलाव गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बरायनानै थालायबाय आरो ना ओमफ्राय माने आङो दिनैहाय मा गामि होनोमोनथाय बेखौ मा गामि होनोमोन सकसखा होनोमोन आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय आं बावगारदों आरोखि ना गामिखौहाय ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आं लोगोफोर ब्लग बानायाबो 1 मासानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै दिनैसो बानायफिनलायबाय आरो ना आं लोगोफोर ब्लग लाबोलायबाय आरो ना ओमफ्राय दा नै दिनैहाय आङो सकसकायाव डाइरेक्ट फैनानै ओमफ्राय जायगायावनो भिडिअ बानायफैनाय जाबाय आरो ना ओमफ्य आंनि सानै लोगो दं ओमफ्राय नोंथांमोन दा खोन्थालांबाय थागोन आं लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनै लोगोफोर भिउखौहाय सालाखाथि सकसका आरोखि ना लोगोफोर बियो बासुगावआनो गोलैयो खोमा लोगोफोर ओमफ्राय डिस्ट्रिक्टआथ' क'क्राझारानो गोलैयो खोमादांलै ना ओमफ्राय नायबानो जाबाय आरो ना नै लोगोफोर सालाखाथिनि सकसका आरोखि ना ओमफ्राय बिराद एलबाम गाफैयो बेयाव ओमफ्राय एलबामावसो बिराद नुबाय आरोखि ना आङो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय फैथारबाय आरोखि ना आं लोगोफोर जायगायावहाय नैबे सानै लोगोखौ लिंबोथारनानै ब्रानो ओमफ्राय ओरै नायदो नै लोगोफोर भिउखौहाय फुरा फक आरोखि ना जोमैया हेभिखा बिराद गुवार बे फुख्रिया लोगोफोर माने बै सालाखाथिनि इन्दिकिसि दंना बै सालाखाथिनि इन्दिकिसि दंना लोगोफोर बेहाय लाङो आरोखि ना ओमफ्राय नैबाव हाब्रु गबैनो हाब्रु दा बै देखायगोन आं नोंथांमोननो लोगोफोर बै लास्टआवहाय ओमफ्राय ओरै नायना लादो नै लोगोफोर भिउखौहाय ओमफ्राय ओरै नायनाय जोमैखौहाय हेभि नुखादों डिस्टारफोरजों फट' खेबजानो बरिया जागोन गाइसमोन ओरै नायदो नै न'खरां ब्र दंथारो बासलाय एक्सुर जानानै दंनो ओमफ्राय ओरै ब्र दं आरोखि ना माने सासे लोगो आरोखि ना बेयो माबानि सालाखाथिनिनो ओमफ्राय बिबो फैफादों ओमफ्राय माने लोगोफोर माने आङो जों मिन्थिया नालाय लामाखौ न'खराङाबो मिन्थिया ओमफ्राय नैबे माबाया लोगोआ मिन्थिया आरोखि ना ओमफ्राय ओरै नायदो आरोखि ना नायदो आरो ना नै लोगोफोर बैयावहाय हाब्रु ना मा बुस्थु नायनोसै आरोखि ना खाथियाव थांनानै ओरै गिदिंसै ओरै गिदिंथ'ला लोगोफोर गिदिंनाया गिदिंजागोन दा टाइम मोनबा आरोखि ना ओमफ्राय दाथ' मोनानोसैबो नै बारा गोबाव गैखाला लोगोफोर इन्डिकिसनिफ्राय लाबोनाय आरोखि ना लोगोफोर बेखौहाय हाब्रुखौ माने कारेन्टनि ओरैजाय बिराद हाब्रु दं माथोलाय गोदोजोबगोन बेयाव आरोखि ना लोगोफोर थांबाथाय बे एकदमबारे गोजौआव थांखागोन आरोखि ना लोगोफोर गोजौआव थांखागोन ब्र'नो सालाखाथिनि नैबे माबा हाजो आरोखि ना लोगोफोर मा होनोमोनलाय बे हाजो नाखौ सकसका हाजो आरोखि ना लोगोफोर ओरै माबानिफ्राय नुहुरोना बावखुंग्रि हाजोनिफ्राय लोगोफोर बेनो आरोखि ना क'क्राझार टाउननिफ्रायबो नुहुरोना सालाखाथिनि हाजो होनोना सोरबा लोगोफोर बेयो सकसकानि हाजो आरोखि ना ओरै नायना लादो नै ओरैजायबो हाजो दं मोनसे दिब्लायनि आंनाबो धिरबिलनिफ्राय नुहुरोना लोगोफोर बै हाजोखौहाय ओरैजाय बलफुर थाङो आरोखि ना लोगोफोर बलफुर आं थांनो ओरैनो खिन्थु गामिखौ मिन्थिया आरोखि ना लामाखौ मिन्थिया आरोखि ना आं लोगोफोर ओमफ्राय गामिखौ मिन्थियो बलफुर होननानै ओमफ्राय बावगारो आरोखि ना ओमफ्राय ओरै नायनो लोगोफोर बेखौहाय सेक्सि नुखायो लोगोफोर एलबाम गाफैयो आरोखि ना बेहाय बिराद मानसिफोर दा ओरै नायना लाबानो जाबाय आरो ना नै लोगोफोर कभिड रेस्ट्रिक्ट फैगोन होनदों नामा ओमफ्राय आंना ब्लग लाबोनायनि बिराद गोबाव जाबायलै लोगोफोर माने एगजामाबो नै दिनैजों सानथामल' जादों आरोखि ना लोगोफोर जोबनाया ओमफ्राय दाथ' नै दुर्गा फुजा फैलायगौ लोगोफोर दुर्गा फुजानि एबार सोर बहा बेरायो कमेन्ट बक्सआव बुङोदालाय आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय सोरनियाव गिदिर जायो ओमफ्राय बुंहरबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर थांगोन आरोखि ना चिरां बाक्सा उदालगुरियावबो थांगोन जों ना गासिबो थांगोन बासजों थांगोन आरोखि ना लोगोफोर बासजों बैयाव नायबानो जाबाय आरो ना लोगोफोर बैजों बै पाइपआ नैबे पाइपआ बे पाइपजों गयो ओरै नायबानो जाबाय आरो ना नै बै हाजोखौ सिक्सिन दोनथ' जोमैखौसो फसायबायलां माइरि हाजोआ हिबिथ' बैयावलाय मा दं बे माबा थालिर ना मा जाहैबाय बै समाया थालिर मोना पाइप फिसा दांना गब्र'खागोनलै बेयाव माइरि होनखायोलां ब्र'नो बालाजोबसो बे बालाजोब बारदेम नायसै नामा थैनो लोगोफोर बारदेम बोहैनाय साइसे ओरैबो दं आरोखि ना लोगोफोर बिराद गुवारखा बे फुख्रिया हाब्रुसो बे एकदम हाब्रुजोब आरोखि ना लोगोफोर बियो हाब्रुजोबनाय लोगोफोर हाब्रुजोब एकदम हाब्रु आरोखि ना एकदम लेथ्रा हाब्रु आरोखि ना नै ओरै ना लादो लोगोफोर फुख्रिखौहाय बिराद गिदिर बियो नैबिथिं दै मोजां दङ ओमफ्राय ओरैथिं दै गाज्रि माने बेयो हाब्रुसो फैनाय आरोखि ना होननानै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर इन्टारेस्टिं दंबा आंजों ओमफ्राय लोगोसे नोंथांमोनाबो लोगोसे नायफाबाय थादो बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव माबाया फैयो आङो ओमफ्राय दिनै ओंखारबोलायबाय आरोखि ना ओमफ्राय आङो साइकेलजोंसो फैदों लोगोफोर साइकेलखौ बै मोनसे गामि दङ बेहाय गारबोदों आरो ना आङो ओमफ्राय जोङो साथाम फैखादों ओमफ्राय माखासे लोगोफोरखौबो लिंबोदोंमोन आं ओरैनो सालायोना बियो जाजागोन खोमा ना बैयो दालि जालिलै माइरि भिउआ सेक्सिलै लोगोफोर गाइसमेन ओरै नायबानो जाबाय आरो ना एकदम सान्दुं गोसामोन दा नै अखा दोमैलायबाय बोथोरानो थिग नङा आरो ना दसेनो सान्दुं दुङो दसेनो अखा हायो ओरै नायबाय नै भिउआ लोगोफोर गोजौ गाखोबाय जों दायो ओरै नायबानो जाबाय आरो ना बिराद मानसिफोर फैयो फट'फोर खेबजायो ओरै गाहायजों फैदोंमोन जों ओमफ्राय दा नै गोजौजों गाखोलायबाय आरो ना ओरै माथावरि होनदों नामा माथावरि होनखायोना बिदिखौ ओइथिं हिमालय हाजो नुहुरो लोगोफोर
माबा होनोमोनलाय केमेरायाव बारा नुनाय नङा ओमफ्राय बै हाजोखौ नुहुरो आरोखि ना ओइ मा हाजो होनोमोनलाय बेखौ सक हाजो नङा बेखौ नङा बै मोनसेया औ साफ्राखाटा लोगोफोर साफ्राखाटा हाजोनो ओमफ्राय बै मा हाजोनोथाय साफ्राखाटा होननाय लागाय मोन्देर जोबदां लोगोफोर बियो ओमफ्राय आं मोजां मोनथियाना लोगोफोर नोंथांमोननोबो आङो सेयार खालामनाय नङा आरोखि ना ओमफ्राय आं थांबासो मोनथिगौमोन लोगोफोर उनावहाय थांगोन आरोखि ना आं लोगोफोर लासैनो ओमफ्राय ओरैनो आरो नै लोगोफोर सक हाजोखौहाय जालालै लोगोफोर साइकेल सालायबोना मेंबाय जोंनि न'निफ्राय बिसिमाव माबासिम जागोनदां 15 किल'मिटारसो जागोनदां लोगोफोर दिनै 15 किल'मिटार साइकेल सालायबोलायबाय आरोखि ना आरो गाव जाबायमोन लोगोफोर साइकेल सालायाबो दा ओरैनो लाबानो जाबाय आरो ना लोगोफोर बिखौहाय लोगोसे ओरैनो नायदो नै लोगोफोर जानोलै बर' गामि गैयालै ना बेयाव बर' नङालै ना बर' नङा आरोना लोगोफोर बियो एकदमबारे बांगाल गोजा जोब आं दहाय बै लामायावहाय बांगाल लोगो मोनजोबदों आरोखि ना बांगाल हारसा भिउखौ सेक्सि नांदोंलै भिउखौ सेक्सि नांदों ए नैबेनिफ्राय गबोयोमोन आं लोगोफोर नैबेलाय नैबेनिफ्राय ओमफ्राय नै पाइप गोदान सोसि नांदों नाहरनाय र' बवा दरबे नुहुरखायो माथो लायलायदो रिंसारजोब आरोना गासिनो फुरा रिंखायो ओरैजायबो ब्ला होनदों नङा नै बेजोंहाय हाब्रु गबोयो आरोखि ना बे पाइपजों बिलाय बेजों भिउआ नायबानो जाबाय आरोना सेक्सि आरोना लोगोफोर भिउआ सेक्सि ओमफ्राय जोमैजों हेभि नांदों आरोखि ना लोगोफोर बे फुख्रिखौहाय ओमफ्राय ओरैजाय नै लोगोफोर बिराद फट' खेबजाफैदों मानसिफ्रा ओमफ्राय ओरै नायनानै लादो आरोना लोगोफोर भिउखौहाय बरिया सेक्सि नुखायोलै लोगोफोर भिउखौहाय ओमफ्राय ओरैजाय सान्दुं मोदानदों न'खरां ओरै नायलाय सान्दुं मोदानदों मोजां नुवा माथो मानसिखौनो बांगाल गालसो नुदों ओमफ्राय नैबे माबानि आरोखि ना लोगोफोर सक हाजो होनो आरोखि ना लोगोफोर नैबे सक हाजो फुरा जावखाबाय नामा लोगोफोर नैखौ नायनानै लालाय आरोखि ना लोगोफोर एकदमबारे भिउखौ सेक्सि नांखायो आरोखि ना नैबाव थानानै फट' खेबजानांगोन दा लोगोफोर मोनसे बैयावहाय नायनानै लादो नै लोगोफोर नैबेजोंबो मोनसे गयोमोन हाब्रुआ नै दायो गैला नै बख'बायना बैयावसो बख'बायथ' नङाबा बख'बायथ' गाज्रि खोनायलै नायनाय नै लोगोफोर बेखौहाय सान्दुंजों हेभि नुखायो जायगाखौहाय सेक्सि भिउ सेक्सि ओरै गिदिंबोथारबाय जों लोगोफोर थान्दा हाबना उन्दुजागोन ना बे सिङाव फिसासासो मा बेसेबां गिदिर नै सिनल'सो ओरै नायना लादो नै लोगोफोर हेभिखाना भिउआ दानो होनलायदो सिंगेल दङानोलै लोगोफोर कमेन्टआव लानो हागोन जाहैदों नै माने कमेन्टआव लानो हागोन माने कमेन्टआव बुंहरनो हागोन सिंगेलफोर दंबा दानि जुगाव सिंगेल मोनालै मालाय बुकिं जोबखासो होनलायदो गैया जायो नोंनानो होनलायदो नों बायदिना ओमफ्राय नायना लादो नै लोगोफोरखौहाय बेसेबां खोन्थानो आं लोगोफोर नोंथांमोननो बेखौ नायदो ना ओमफ्राय ओरै जाय माबा माइ गायो आरोखि ना ओरैजाय बैयाव न' दंबावदांनि ना गोजौआव बैयाहाय साहा बागानबो दंथ' हनै साहा बागाना मा जाखो बेलाय साहा बागान सोराना फिसासानो बे मा होनोमोनलाय फिसासानो गिदिरथ' नै माबायावहाय मा होनोमोनलाय हाजो सेरावहाय साहा बागान दं आरोना लोगोफोर बैयाव दां बै माबासो माइ बैबो साहा बागान बैबो साहा बागाना थेंखुवारि मिथिला साहा बागान जाबानो थेंखुवारिखौनो साहा बागान स' लोगोफोर जोङो रिल्सबो बानायलाबायबाय ओमफ्राय ओरैनो मा होनलाय फट' खेबजालाबायबाय जोंथ' हिजिरा नङाना लोगोफोर माने मा होनलाय हौवासिना लोगोफोर माने हिन्जाव नङाना ओंखायनो जों बै बासुगावनि माबाखौ नुहुरोलै मा होनोमोनलाय लोगोफोर अर जोंग्राखौबो नुहुरो ओमफ्राय केमेरायाव नुनाय नङा आरोखि ना केमेरा माने फकास खालामनाय नङा होनदो दे आं थाइनैनिल' ना मबाइला लोगोफोर थाइनैनिल' ना बारा फकास होनो हाया आरोखि ना ओमफ्राय ओरै नायनानै लाबानो जाबाय आरो ना जायगाफोरखौ माबायदि लोगोफोर लुक्सफ्रा फैनो हागोन आरो ना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर भिउखौहाय भिउखौ बिराद गोजान माबा गिदिंथारबाय बिराद बरिया बार नाङो आरोखि ना स्रो स्रो ओरै हाजोबो जाहैबाय ना ओमफ्राय ओरै नायना लाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर बे इन्डिकेसननि ना मा होनोमोनलाय बेनिनो उखुन्दै जानो हागौ आंनिबा बेथ' जोमैया नै बेयावल' आरोखि ना बे खन्दआवल' लोगोफोर गुफुरथार माबाथार गुफुरथारब्ला ना एकदमबारे जायगायाव थाहैनोसो मा होनो थाहैनो लुगैलायबायलै माथो हजोंहाय गोजौआव ओंरा गाखोनानै थाहैनो हागोनदां गुफुरथारब्ला ना एकदमबारे ओरै दोमैबाय ओमफ्राय एसेनो गुसुथारलाय बारा बरिया थान्दानो लोगोफोर जोङो थांबाय थानोसै आरोखि ना लोगोफोर न'आव फारसे बिराद गोबावबो थाबाय जों लोगोफोर बेहाय 1 घन्टासो थाबाय आरो ना हो मा होनदों नों मा होनदों ए माबा होनदों सानदा लोगोफोर ओमफ्राय दाउआ हेभिनि फोरोङै दाउ बिरनायखौ
ฮ่าमेंबायलै लोगोफोर थाबाय बिराद मेंबाय आरोना ओंखाम जाना फैनाय लोगो-लोगोनो ओंखाम जानानै फैबायबो डाइरेक्ट लागायबाय जों माने ओंखाम जाबायबो डाइरेक्ट फैबायबो लोगोफोर जोंबो लामा दं नै माथो बै साहा बागान होननाया लोगोफोर बैनि आरोना एसे गुवारानो बैयावबो दं नै माथो साहा बागाना मेला फुख्रि दंना बेहाय फाग्ला नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा ओइ बेलेबेल दं फुख्रिया फाग्लासो नायदो नै लोगोफोर ओरैजाय जों गिदिंजोब्बाय आरोना बै फारसेथिं थांथारासै आरोना एखेयानोखा लोगोफोर जायगाया बेनो बे मालाबा उनाव मोजां देखायसै सानैखौ एक्टर नुखायोथ' सिंगेलफोर सोरबाफोर दंबा कमेन्ट बक्साव होनहरबानो जाबाय आरोना लोगोफोरनो गासिबो सिंगेलसो सिंगेलसो होनदों नामा सिंगेलसो दुर्गा फुजानि होनलायबावदों नामा दुर्गा फुजानि एडभान्स मेंबायलै बिराद दैबो गांबाय आरोना दा ओरै नायनो नै लोगोफोर हाजोआ ख्रि ख्रिजोब आरोना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथाखा सयथा हाजो बिराद एलबाम बानायो आरोना लोगोफोर बेहाय शुटिं खालामफैयो बेहाय बिरादनो सिक्सिन नुदों लोगोफोर दिनै भिउखौहाय लोगोफोर जों माने सक फानबाय थांसै आरोखि ना ओंखारबाय जोङो लोगोफोर भिडिअखौहाय दायो मोनाबायबो लोगोफोर टाइमा दा 5था जाबाय आरोना मोनाबायबो नै जों दा माबायावहाय सालाकाटियाव थांलांसै आरोखि ना लोगोफोर नैबे सासे लोगोनि बिबैमोनाव थांलांसै आरोना न'खरा मोननि बिबैमोननि न'आव ओमफ्राय नायदों नै लोगोफोर बिराद मानसिफोर फट' खेबजाफैदों आरोखि ना लोगोफोर बेनिथिंजाय आरे खुलिबायसोमोनलै जरा जोबलै नामा भिउखौ हेभि नुयोलै माइरैनो गोजानो दहाय माबा गुफुर नुलायबाय ओमफ्राय दा नै गोजा नुलायबाय लोगोफोर भिउखौहाय